क्या हुआ सर? नर्स, जिसका दर्द था वही हो गया। पेशेंट कोमा में चले गए हैं। क्या सर, कोमा में चले गए? हाँ, ये तो कोमा में चले गए, जिंदा लाश हो गए। तो सर अब हम क्या करेंगे? गर्जन बाहर करे, बुला लाओ क्या? हाँ, गर्जन को बुला के लाओ। इसके सर पे ज्यादा चोट लगी है, इसकी वजह से ऐसा हो गया है। कब तक ठीक होगा सर ये? टाइम लग सकता है। ठीक है सर, मैं गर्जन को बुला के लाती हूँ। हाँ, लाओ लाओ। ओह, Aba, naisin faibai da yawa. Hambai. Radai. Ma जाखो? मा मानसिया हुस थानानैबो हुस थायै बायदि। आबा, नै जोंफोरसो सिनायाखै नामा नोङो? रादाय, सिनायाखै नामा? बाबा! वो ये अब कभी बात नहीं कर सकते। क्या? ये अब क्या बोल रहे हो सर? मा जाखो बिहामजो? मा जाखो? आइ डक्टर सारा बुंदों रादाय आरो रायज्लायनो हाला होननानै। मा? सर, ये आप क्या बोल रहे हैं? मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है सर। मतलब हमने बहुत कोशिश किया, किसी तरह इसकी जान तो बचा लिया, लेकिन इसको कोमा से जाने से हम नहीं बचा पाए। क्या? कोमा? मतलब कोमा? हाँ, ये कोमा में जा चुका है। कोमा? मा जाखो बिहामजो? मा बुंदों आं बुजि मोनाखै। मा कोमा? आइ कोमा माने ओरैबायदि मानसि जाय सिखारनो हाया, रायज्लायनो हाया, जेबो बुंनो हाया, जेबो खालामनो हाया, माथोबो होनो हाला बियो, रायज्लायनोबो हाला, बेखौ कोमा होननानै बुङो। रादाया कोमायाव थांबाय। मा होनखो नोङो बिहामजो? मानो बेबायदि जाखो? रादाय! आबा! रादाय! मा जाखो नोङो? थांनानैबो थैनाय बायदि जानानै दोनबाय रादाय, सिखार! रादाय! रादाय! नोंखौ सोर बेबायदि खालायखो? आंनिखौ सोर बेबायदि खालायखो रादाय? मा खमायाव थांखो नोङो? रादाय! सिखार! रादाय! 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 नों आंजों अरायबो जिउ जोबजासिम थागोन होननानै बुंदोंमोन। मा खमायाव थांखो नोङो? रादाय! आंनि फिसाखौ रादाय! आयै, सुदेमखौ फन खालायदोंमोन आङो। फन खालायनाय? मा होनखो बियो? बिजामादैया एसे मोजां मोनबाय ना? मोनाखैनो आयै, आं गाबोन थांगोन होननानै खिन्थाहरबाय। दे, न'नि मानसि थांबा एसेबाबो गोसोखौ मोजां मोनगोन। औ। हस्पिटालावलाय सोर दंनो? बिखुनजोजों गावजोंल'? दंनो सासे, बे आगैमोन गामिनिनो सन्जिब होननायाबो थाहैयोना बेयावनो, बे दंनो। ए, दंहैयोबालाय मोजाङानो जाबाय दे। नै, बाबुआ माबोरैबा मोनबाय थादों, बियो दुरबल मोनबाय थादों, लोमजादोंबो ना। रनिया, नों नङाबा न'आव थांदो, आं थागोन दे बेयाव, रादायखौ आं नेनोसै। नों थागोन? औ, आङो थानोसै, सोरथो थाबावनो। नों एसे रेस्ट लाहैदो, न'आव थांदो, गथ'आबो लोमजादोंना। आं थानांगौमोन, दा बाबुआबो लोमजाबाय, बेखौ न'आव लाङाबा आरो बांसिन जागोन बिनाबो। नों थानो हागोन? मानो थानो हाया, मोजांसो, आं थागोन। जेबो नङा, नों टेनसन लानाङा, नों थांदो, आं थानोसै। दसे नेबावथानो नामा? रादाया हुस फैगोन खोमा। जेबो हुस फैला बियो, थांदो। माने दा फैथ'आबो जानो हानाय ना, एसे सिरियास ना मानसिया। हुस फैबाथाय आं नोंखौ फन खालायनानै लिंहरगोन दे। दा नों थांदो, केबाव थांदो नोङो, आं केब हमनानै हरनि। मानोथो बेखार थाबाय थानांगौ बेयावलाय, लोमजानाय गथ'खौ लानानैलाय। थां न'आव थां, आं दंना बेयाव, आं थागोन। दे होमब्लालाय। एक्सक्यूज मी, आपके पेशेंट को होश आ गई है?
ऐसे कैसे होश आ गए? अभी अभी आए हैं क्या? होश में साफ सच बोल रहे हैं ना? जी हाँ, आप देखने जा सकते हैं. बोरै हुसफैखो बियो थैनो गोरै आफाया दाबो सफैयासै आं खारनोसै बेयाव थाना लाबोखाला आं खारनोसै बक्सि नुदोंना राधाया आरज फैबाय इसोरा खोनासंबाय आंनि आरज गाबनायखौ इसोरा नायहरबाय नर्स मैडम हम अभी जा सकते हैं ना देखने के लिए? हाँ राधायाथ' दा पुलिसनो खिथाजोबसिगोनलै पुलिसनो खिन्थानायनि सिगांनो आं खारखानोसै थाला आङो बे जायगाखौनो गारगारना थांखानोसै आफाखौ फन खालायनो र' आफाया सफैबायसो नामाथाय बक्सि थौनाय लानानै थौ आंखौ बक्सि अरे ऊपर थांखो बक्सियालाय यहाँ पे जो था वो चला गया क्या? हाँ वो तो चला गया अब मेरे साथ आओ हाँ ठीक है चलो राधा ईश्वर mana berbeda aku maaf monanya aku berbeda saja aku dengan ini aku mana berbeda kalanya aku dengan Yesus Radha yang sini menbaik Radha Ritu Radha Ubau nang Radha mana mata aku Ubau nang sini menbaik ang bisa ko nani dong mentensu na dong nang ko sini man nang nani Ubau Kailan Radha kumaw tangbay Radha Sir Bilal Sir ni mata Sir gabdang ang serang ang serang ang ihwani ka tufay na ni manang gabdang nga sir nga ubaw Raday nang manji ko mga kay Raday sir biya sir hinjaw ka pa itong biyo sir Raday ubaw na nga Raday nang manamata kay sir biya Raday ubaw na nga nangko nasa huspagan na ni Bung nang manamata kay ubaw na nga Raday mata na hala Ma dami lo dyan nasa pumunting dito huspagan na mamata na hala ubaw Raday mazapin ko na nga Sikap mazapin ko Raday mana siya bunga Nangangku bebe asing karatang na ya Sekarang aku bebe asing dagan Aku karatang Agan nang niun kaya bunga ya Mana aku nang Nang bebe aku lama kaya Karena datang na ya Aku pulang pang nang niun gaitang na tanah ya Itu Radah karena ni tangan kau biar kumai
बेबायदि खालामना नों रंजादों नामा? मोजां मोनदों बेबायदि खालामनानै? बेनिफ्राय नों सोर? आं नोंखौ सिनायाखै। आङो औ नों सोर? आं सुदेम। सोर सुदेम? आं